थैथां खुनु रावखौ गियाखै सल' खैबारियाव रोखा रोखा बुंलांदों बेयावनो जे माने दा बड'लेण्ड रायजो बिदा गैला बे बाथ्राखौ बुंलांदों आरोखि बर' मेजरिटि गामि थानायखौ माने बिटिसिआव सोनांगौ होननानै दाबि खालामोमोन दा 100% थानायखौसो दाबि खालामो होननानै बुंलांबाय बेबायदि लासिंसिं खालामना गालांबाय दिनै माने 10% आगोलाव जे बिग्रा आफाद दंमोन बे गैलिया 100% बिग्रासो थाबाय बे हाथियार दैग्रा आफादखौ जों माने बलडाउन खालामबाय जों हाथियार गथायनो हाबाय बेयावनो दायथ' जोब्बाय फिसा दा बे बनसल बे आलादा रायजो बिदि ओंखारबाय बड'लेण्ड रायजो दा बेखौ निस्सय बयबो सापर्ट खालामगोन ओंखारगोनबो आन्दलन खालामनायाव माबा मोनसे मोननाय रिटार्न बे लुबैयाखैमोन एखेबारे गावखौ बावसोमनाय थैथां खुनु रावखौ गियाखै पुलिस मिलिटारि गावग्रोदों बुग्रोदों गियाखै अनेक मानसि गावथारदों न' बां सावदों पुलिसफ्रानो बे एजिपि सरखारनि समाव बर' हिन्जावफोरखौ गोबां जिनारि खालामदों होमब्लाबो रावबो गियाखै ओरैबायदि जेनुइन भलन्टियारफ्राबो थैथोम थांथोम मावनाय भलन्टियारफोर बेबायदि माबाजों आन्दलन खालामनाय जादोंमोन जाथि दानायनि मोनसे स्पिरिटजों बेयाव माबा मोनसे मोनजानाय मोनैनिबो खोथा गैया गावनि न' बांनिफ्राय ओंखाम जानानै गावनि न'निफ्राय माने खस्थ' खालामनानै ओंखारदों मावदों आरो जेब्ला बिएसि सुक्ति जायो बि सुक्ति जानायनिफ्रायबो जाय भलन्टियारफोर मावसोमदों थैथां मावसोमदों बिसोरबो साख्रि मोननांगौ माबा मोननांगौ होनना रावबो क्लेम खालामाखै मोननांगौआ मोननांगौ बुजिनांगौ खालामाखै आन्दलन जोबनाय एख' जादों गावबा गाव न' मावना जाफिनदों आरो बे मोनसे बिराद गिदिर माबामोन आन्दलनमोन बे आरो बे आन्दलनाव एखेबारे थैथां माने खस्थ' खालामनानै आन्दलन खालामनाय थाबायनानै आन्दलन खालामनाय संकसनिफ्राय गसाइगावनिफ्राय जोंसिम देबरगावसिम थाबायोमोन उपेन्द्र नाथ ब्रह्मआ देबरगावआव थायोमोन जोंनाव थादों स्टार्टिंआव जोंनिफ्रायनो खाथि खाला थादों बियो संकस एरिया गसाइगाव एरियानिफ्राय आराम्भ खालामनानै थाबायबाय बिजनि एरियानिफ्राय फैयोमोन साइकेलजों फैयोमोन हिन्जावफ्रा सोमोनाय साइकेलजों फैनानै माने लोगो मोनफैयोमोन आन्दलनखौ माने साइकेलजोंनो खालामनाय जादों थाबायनानै खालामनाय जादों मोनसे बिराद गिदिर मोजां मोनसे माबा दंमोन दा बे थांबाय दानि नै बिएसि सुक्ति जानायनि उनाव बिटिसि मोनबाय बिटिसिजों जोङो बयबो सानदोंमोन जे बेजोंनो मोनसे माने जोङो आलादा रायजोखौ मोननायनि मोनसे लामा गेवबाय जों सानदोंमोन मानोना बिएसि बिटिसि सुक्तिया मोनसे फाउन्डेसन बे माने आलादा रायजो गायसननाय मोनसे फाउन्डेसन ओंखायनो जों बेजोंनो आलादा बड'लेण्ड रायजो मोनहैसो सानदोंमोन खिन्थु दा दिनै जों नुबाय दिनै बड'लेण्ड रायजोनि माबाया गैलिया आरोखि बिटिसि मोनखानाय 6 सिटआबो जोब्बाय बेबो जोब्बाय आरो बड'लेण्ड रायजो बिदायनि थाखाय माबाबो गैलिया जोब्बाय रावबो गैलिया नै दाखालि हेमन्त बिश्वशर्माया बे बाजेट सेसन बे सानसेनि प्रग्राम लानो खालामदों बिटिसिआव सल' खैबारियाव रोखा रोखा बुंलांदों बेयावनो जे माने दा बड'लेण्ड रायजो बिदा गैला बे बाथ्राखौ बुंलांदों आरो आगोलनि एबसुआ माने 10% बर' मेजरिटि गामि थानायखौ माने बिटिसिआव सोनांगौ होननानै दाबि खालामोमोन दा 100% थानायखौसो दाबि खालामो होननानै बुंलांबाय बेबायदि लासिंसिं खालामना गालांबाय जोंनि जायगायाव माने नोङो एसेमब्लि खुंहैबाय जोंनि जायगायावनो जोंनि बर'निनो एखेबारे आफाद जातीय आफाद होनना बुंना लाग्रा फरायसा आफादखौ दिनै बेयावनो जोख्लायना गालांबाय हेमन्त बिश्वशर्मा बे बड'लेण्ड रायजो बिग्रा गैलिया ओमफ्राय गामि बिनायावबो दिनै माने 10% आगोलाव जे बिग्रा आफाद दंमोन बे गैलिया 100% बिग्रासो थाबाय दा बे रोखोम बिग्राखौ जों आगोलाव लोगो मोनब्ला थारमाने दानि एबसु दिफेन बर' दैदेननाय एबसुखौ जों आगोलाव लोगो मोनब्ला मोननैसो बिटिआर सुक्ति जाहांसिगौमोन ओरै होनदों आरोखि माने बिटिआर सुक्ति खालामनायाव खुनु जेबो आपत्ति गैया मोननै मोनथाम नांगौ सोनांगौ ला होननाय जादों आरोखि ओरैबायदि माने नेग्लेक्ट खालामनाय जादों माने बे बिटिसिखौ होखांनानै बिराद जारला जाबाय जोंहा होनो नांगौ बेखौ ओरै होनदों आरोखि बे सेन्सआव बुंनाय जादों दा गथिखे बिनि गेजेराव जों नुबाय जे बिटिसिआबो दिनै जोबलांफिनबाय 6 सिटआव जोबलांबाय बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों सेस जाबाय आरो बर'नि इउनिटिया जोब्बाय दिनै बे बिटिआर सुक्ति गेजेरजों जा आसा खालामदोंमोन अस्त्र दैग्राफ्रा हाथियार दैग्राफ्रा एनडिएफबि केडारफ्रा मोजां मोनसे जिबन खांनो हागोन सानदोंमोन दिनै बिसोरो माने अस्त्र सारेन्डार खालामनायनि उनाव दिनै सरकारा बिराद लाब जाबाय एफा बे हाथियार दैग्रा आफादखौ जों माने बलडाउन खालामबाय जों हाथियार गथायनो हाबाय बेयावनो दायथ' जोब्बाय फिसा दा जे बिसोरो रिहेबिलिट खालामनांगौ बिसोर पुनर हत्या खालामनांगौ बिसोर जे न'खर जानांगौ जिबन जानांगौ बे गैलिया आरोखि दा बेनि बेलायाव माखासे मोननैसो आफादफ्रा आलादा बड'लेण्ड सेपारेटनि थाखाय दा आनजाद माने ओंखारबोदों लामायाव ओंखारबोनो थाखाय खोथा होदों बेसेबांसिम आगबायनो हागोन बायदिबा बेसेबां दा बयबो दिनै रायजोफ्रा बुजिखाबाय जे बिटिआरआ जेबो गैया आरो बिटिसिआबो जोबलांसै नुखाबाय दा गथिखे उफाय गैया दा जुदि सोरबा आफादा दिनै बंसिखौ बुंनाय जादों स्पस्त'यै बंसिआ आलादा बड'लेण्ड रायजो दिन्थिनो ओंखारदों जेब्ला रायजो राजाफ्रा निस्सय दिनै रिलाइज खालामदों सापर्ट खालामगोन आरो बयनिबो थैयाव
बयहाबो बड'लेण्ड रायजो बिनायनि मोनसे माबा दंखायो, थैयावनो सिथाबनानै फैखादों। जोंनो बड'लेण्ड रायजो नांगौ, बे बाथ्रा जों बयनिबो थैयो बिखाजों खालामनानै दं। दा बे बंस'आ जे आलादा रायजो बिनो ओंखारबाय बड'लेण्ड रायजो, दा बेखौ निस्सय बयबो सापर्ट खालामगोन, ओंखारगोनबो। आरो दिनै बंस'आ जाय खामानि मावगासिनो दं, जों दा नुगासिनो दं। वार्ल्ड लेभेलाव बिथांमोना दिनै माने गिदिं मावगासिनो दं। गुबुन गुबुन माने ट्राइबेल माने माबाफोरखौ नेताफोरखौ लोगो हमनाय जों बेखौ नुगासिनो दं। मेघालयनि चिफ मिनिस्टार नै बावैसो लोगो हमदों बिथांमोना, जों नुदों। अरुणाचलनि चिफ मिनिस्टार लोगो हमदों। ओमफ्राय जों माने दिल्लीयाव थांनानैसो माने मिनिस्टारखौ लोगो हमनाय, दा बे जिनिसखौ नुगासिनो दं। खिन्थु ग्रासरुटआव दिनै बिसोर खामानि मावनांगौ, ग्रासरुटआव हाबनांगौ। दा बे जेब्ला ग्रासरुटआव हाबगोन, रायजो राजाखौ जेब्ला बुजायनो हागोन, रायजो राजाखौ कनभिन्स खालामगोन, रायजो राजाया निस्सय बुजिगोन आरो बयबो सापर्ट खालामगोन। आरो जोंनि बड'लेण्ड रायजोखौ नांगौ, रावबो नाङा नांगौ। दा बे समाव रायजो राजाफोरखौ बेथ' हानाय नङा। सनितपुराव माने दासिमबो माबानो हाबाखै। सनितपुर डिस्ट्रिक्टआ, सनितपुरनि गामिफ्रा दिनैसिमबो बिटिआरआव